खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नखर गाहायनि साननाया आबुं जागोन, नखराव मोजां रादाब फैनो हागौ। वृष राशि। गोसोआव जोबोरैनो गिखांनाय सोमजिगोन, सानस्लाबनो हायैयाव गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि खामानियाव जेंना सोमजिगोन, गोबां खस्थ' मोननो हागौ। कर्क राशि। नोंथांनि गोनांथार मुवा खहा जानो हागौ, गोसोआव गोबां दुखु फैगोन। सिंह राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, धोन आरजिना लानो हागोन। कन्या राशि। गोनांथि गैयै दावबायनो गोनां जानो हागौ, गोनांथार खामानिया आद्रा जाना थागोन। तुला राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। गोजोन खुसियै सान बारहोनो हागोन, नोंथांनि साननाया जाफुंसारगोन। धनु राशि। गुबुनजों खोथा बाथ्रा गोरोबज्लायनाय नङा, सुथुर जालायना थागोन। मकर राशि। नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां सान, रांखावरि आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि। गोसोआ जोबोरैनो उरां फारां जानो हागौ, सोरनिबा फारसे नोजोर गोग्लैनो हागौ। मीन राशि। धोन फेहेरनायनि लामा मोननो हागौ, गोसो हमथाना हाबा मावनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।